बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। दिनै 31 जुलाइ सनिबार एचएसनि फिथाइ फोसावनायनि सान। गिख्रंथाव कर'ना भाइरासखौ नोजोर बोनानै आनजाद खुङालासे इभालुएसन खान्थिजों एएचएसएससीआ बे बोसोरनि एचएस फिथाइखौ फोसावनो आखायाव लायो। दिनै फुंनि 9 रिंगायाव फोसावनाय जागोन फिथाइखौ। फरायसाफोरा माखासे वेबसाइट जेरै www.ahsec.nic.in, resultsasam.nic.in आव थांनानै गावबा गावनि फिथाइखौ नायनो हागोन। नैथियाव दङ बाक्सा जिल्लायाव बिफाया गावनि फिसाजोखौ जिनाहारि। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय गरेस्वराव मुगैथाव लाजिनांथाव जाथाया जालाङो। सासे 12 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनो नाजायो गावनि असे बिफायानो। बाक्सा जिल्लानि गरेस्वर पुलिस थानानि सिङाव थानाय हाजालपारा गामियाव गावनि असे फिसाजोखौनो जिनाहारि खालामनो नाजायो जोनोमगिरि बिफाया। 50 बोसोर बैसोनि दिबाक कर'य मुंनि बिफाया जौ फेनानै हरनि समाव गावनि असे फिसाजोखौनो जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। फिसाजोआ दावराव दावसि खालामना खारखुमालाङो। बिनि उनाव दिबाकरनि बिसि थामिनबा हिनजावसानि बिमाया गामिनि लिरगिरि प्रताप दासनो फोरमायहोयो। बिनि उनाव गरेस्वर पुलिस थानानि पुलिसनि दोलोआ थांनानै बिफा आरो फिसाजोखौ हमना लाबोयो। मिथिनो मोननाय बादिब्ला दिबाकरा सिगांनिफ्रायनो फिसाजोखौ गाज्रि आखु खालामबोदों। थामथियाव दङ रायजो सरकारा बिटिसि पिएनआरडि बिफाननो 690 पस्ट कन्ट्रेक्चुएल साख्रि थिसननो गनायथि होबाय। आसामनि पन्चायत आरो गामि फोजौखां पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं आरो कन्जिउमार बिफाननि मन्थ्रि रन्जित कुमार दासआ साननैनि आबुं हाबाफारिजों क'क्राझार दावबायनानै मैया रोखा फोसावो। फैगौ आगस्त दाननिफ्राय 2022 मायथाइनि आगस्त दानसिमाव बिटिसिनि गंब्रै जिल्लानि गोरिब सिमा हांखोनि नखरफोरनो पिएमएवाइ बिथांखिनि गेजेरजों 1,05,000 न' लुना होनायनि थांखिजों 1,300 कोटि रांखौ बिटिआरनो गथायना होयो। आरो पन्चायत आरो गामि जौगाखां बिफाननि लांदां जानानै थानाय मासि जेरै कम्पिउटार अपारेटर, जुनियर इन्जिनियार बायदि पस्ट 690 बिटिसि ओनसोलाव कन्ट्रेक्चुएल साख्रि थिसननो गनायथि होयो आसामनि मन्थ्रि रन्जित कुमार दासआ। ब्रैथियाव दङ मैया 30 जुलाइ शुक्रबार खालि मेट्रिकनि फिथाइखौ फोसावो। आनजाद खुङालासे इभालुएसन खान्थिजों नाम्बार होना फिथाइखौ फोसावनाय जायो। नाथाय बेबायदि आनजाद खुङालासे फिथाइ फोसावनायनि उनाव गुबुन गुबुन जिल्लानि गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोरा फिथाइखौ लानानै गोजोन गैयै फोरमायनायजों लोगोसे फोरोंगिरिफोरनि हेंथायै सोमावसारनाय नुनो मोन्दों। माखासे फरायसाफोरा फोरमायनाय बादिब्ला थाखोआव जेबो रोङा फरायसाफोरखौनो रां लानानै उथ्रिसार होदों होननानैबो अजद दैखांनाय नुनो मोन्दों। बेबादिनो मैयानि सानाव फिथाइखौ लानानै दुंहाव थासारि सोमजियो। मख'नो गोनांदि बेनि सायाव सोलोंथाइ मन्थ्रिया माबाफोर राहा लागोन नामा बेखौ समासो मिथिसिगोन। बाथियाव दङ मैया 30 जुलाइ शुक्रबार खालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारी फोथाराव 25थि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी थैनाय सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै उदखारि बेरेखा सान फालिनायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा गोबां बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। बारग' एनडिपि केडारफोरनो 160 कोटि रां रिहाबिलिटेसननि थाखाय थिनानै दोनखाबाय। लोगोसे एनडिपि केडारफोरनि दिन्दां जानानै थानाय केसफोरखौ थाबैनो सरकारा आसाम सरकारनो गथायसिगोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा बुंथियो। लोगोसे आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय नखरफोरनो 5 लाख राङै थाबैनो होनाय जागोन होनना रोखा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।